बाक्सा जिल्लानि मसुरपुर सदरनि बाथौफुरि काटलिगाव दासिमबो सोलिगासिनो दं खुंगा 40 मिरु बाथौ फुजा मेला। जोबोद रंगिना संगिना साजायफबनाय बाथौफुरि काटलिगाव खुंगा 40 मिरु बाथौ फुजा मेलायाव दासिम गोबां सिबियारि आरो सुबुंफ्रा बाहागो लादों। गासै 8 साननि हाबाफारिजों खुंफुंनाय खुंगा 40 मिरु बाथौ फुजा मेलायाव थांनाय 24 जानुवारिनिफ्राय सोलिबोनाय थानायजों लोगोसे फैगौ 31 जानुवारिसिम खुंफुंजागोन। बे 40 मिरु बाथौ फुजा मेलानि लोब्बायै बानजाय आफादनि बिबानगिरिफोरा खौरां बिजोंनि सिगाङाव मा फोरमायदों फै आबुं बाथ्राखौ मिथिना लानि। नोंथांमोननिसिम साबायखर बावबाय। जोंनि बे फोरबोआ 40 खुंगा आरो बेयो 8 साननि थाखाय सोलिगोन। 24 जानुवारिनिफ्राय 31 जानुवारि 2023 इंसिम सोलिगोन। बेहाय गोबां बारे बर'निया एबा जोबोद मेहेरगोनां हाबाफारि लानाय जादों। फुंनि आर'ज, बाथौ सिबिनाय बावथाय, बेनि अनगायैबो गुबुन गुबुन बोसोन खान्थि सानफ्रोमबो बे हाबाफारिखौ लानाय जादों। लोगोसे जों सानफ्रोमबो मोनाबिलियाव जोंनि हारिमुजों सोमोन्दो थानाय रोजाबनाय, बैसागु मोसानाय, गोदान मोसानाय बायदि बायदि हाबाफारि लानाय जादों। जोङो गोबां ग्लेमार आर्टिस्ट लिंनाय जादों। बे 26 जानुवारि खालि जागोन। बेवहाय बाक्सा जिल्ला दुलाराय बर' हारिमु आफादनि हेफाजाबै मोनसे कालारफुल खालामनाय जादों। बेवहाय जोंनिनो रोजाबगिरि जेरैहाय सायारानि ब्रह्म, लैथोमा बसुमतारी, कमराज ब्रह्म, रतन मेहेर बर' आरो गोबां आर्टिस्टफोरखौ जों हांख्रायनाय जादों। बिथांमोना आफादजों सोमोन्दो थाखानाय, बिथांमोना गाजा गोमजायै हाबाफारिखौ जाफुंसार होगोन। नि गेजेरजों जोङो रायजोखौ ओरैबायदि खावलायनो सानगोन आरो आर'जबो गाबगोन। बे फोरबोखौ खुंनो थाखाय जोंनो रायजो राजानि अननाय नांगोन। रायजो राजानि अननाय नङाब्ला जोङो बे खामानिखौ मावफुंनो हानाय नङा। मानो होनबा बे माहारियारि मोनसे आफाद। बे माहारियारि आफादखौ फोथांना लाखिनायाव जों गासै बर' सुबुंनिनो दायित्व होननानै आं सानो। लोगोसे बे फोरबोनि गेजेरजों जोंनि आजै आजौनिफ्राय सोलिबोनाय जा बाथौ धोरोम, बर'नि गुदि धोरोम, बेखौनो जोङो रायजो राजानि गेजेराव बजबना लाहोनो थाखाय जों नाजादों आरो खावलायदों। नायगिरि बिथांमोननो मा खावलायनो सानो? नायगिरि बिथांमोनखौबो जोङो खावलायो जाहाथे जोंनि बे हाबाफारियाव जाहाथे मदद खालामो, गाजा गोमजायै जाफुंसार होयो। जों बेनि थाखाय अरायबो हामलायारि आफादनि जानानै एसे फोरमायदों। बे थांखिया जाबाय जों माहारिनि मोनसे खौसे लाबोनायनि थाखाय, जोंनि गुबै धोरोमखौ मुलुगनि दरबाराव दिन्थिनो थाखाय जों बेबायदि दिन्थिफुंनो गोनां जादों। आसलथे जोङो बे धोरोम मेलाजों लोगोसे जोङो अर्गेनाइजेसननि थाखाय एट्राकसन लाबोनो थाखाय जोङो साजायनो गोनां जादों। बेनिखायनो जोंहा गोबां खरसाबो जादों। बेवहाय बोसोन खान्थि हिसाबै जोङो मैयानिफ्राय सोलिदों माहारि दानायाव धोरोमनि गोनांथि, बाथौ सान्थौ, बाथौनि गोनांथिया मा, आसलथे बाथौ धोरोमा जोंनि गुबै नंगौना नङा, बेफोरनि सायाव गोबां आयदाफारियाव जों सावरायनाय जादों। आरो नोंथाङा सानाय सुनाय बेरामनि जेंनायाव गोग्लैदों नामा? जुदि नोंथाङा सानाय सुनाय दंब्ला जिंगासिनांगौ गैया। चिरां जिल्लानि बेंटल गेट साफागुरियाव दायो एसआइ निउर' थेरापि सेन्टार दंसै। बे थेरापि सेन्टाराव नोंथाङा गोरलैयैनो देहानि सानाय सुनायखौ फाहामथाय लानो हागोन। बे आथिं सानायानो जाग्रोदों, ओमफ्राय जानाया एसे सिगांनिफ्रायनो जाखादों, ओमफ्राय बिदिनो गुबुन गुबुन मुलि जाबाबायदों, ओमफ्राय हामाखै। दिनैनि ट्रिटमेन्टआ आङो एसे मोजां मोनसिनबाय। जेरै सिं सानाय, आफादावरि सानाय, मोदोम जरा सानाय, आइजोफोरनि जेंना, खर' सानाय बायदि बेरामखौ फाहामनाय जायो। लोगोसेयैनो बे सेन्टाराव थानानै फाहामथाय लानो हानायनिबो सुबिदा खालामदों। नोंथांमोनहा एसआइ निउर' थेरापि सेन्टाराव फाहामथाय लानो गोसो दंब्ला नैबे मबाइल नम्बर 7620160459 नङाब्ला
9476 977 956 आव थोंजों सुलाद लानो हागोन।